All Bodo Ex Volunteer Force Organizationआ बसग वआव गेलेग्रा फोथाराव 26 आरो 27 नभेम्बराव साननैनि हाबाफारिजों सेथि बोसोरारि जथुमा खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलनि बसगआव All Bodo Ex Volunteer Force Organizationआ साननैनि हाबाफारि लानानै सेथि बोसोरारि जथुमा खुंफुंदों। All Bodo Ex Volunteer Force Organizationनि बानजायनायाव बसग वआव गेलेग्रा फोथाराव थांनाय 26 नभेम्बर अक्ट'निफ्राय जागायनानै 27 अक्ट'आव गेवलां मेल जायो। बे गेवलां मेलनि हाबाफारियाव गोरबोनि दाखोन खुगा लाइसिखौ बेखेवो। बे हाबाफारिया गोबां रायजो राजाफोरनि नुजाथि फैनायजों मेहेर गोनाङै जाफुंसारो। आं बेखौनो बुंनो हास्थायो जिहेतु जोंनि बे All Bodo Ex Volunteer Force Organizationआ गोदो आबसु आन्दलनाव बिसोरो गोबां खस्थ' सैबोबाय, गोबां हेफाजाब होबाय, आन्दलनावहाय गोबां बिसोरो सैनांबाय आरो बे फर्सआव खालि जोंनि हौवाफोरल' नङामोन, हिनजावसाफोरबो दङमोन। बिसोरो गोबां सैनांबाय आरो बायदिसिना गाज्रि अलखदनि समस्यायावबो बिसोरो गोग्लैबाय। दा बेनिखायनो आङो बेखौनो बुंनो हास्थायो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जिहेतु दिनै बिसोरो मोनसे गोदान सिमां लानानै गोदान मोनसे जांख्रिथायखौ लाबोबायब्ला जोङो बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननि जे सिगाङाव मावबोनाय बेफोरखौ नायनानै सानखांनानै दिनै आरोबाव बिथांमोनखौ हेफाजाब होनानै आखाइ फोलावनाया मोजां होननानै आङो सानो गावसिनि रोंनाय रानायफोरजों। आथिखालनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आं बेखौनो बुंनो हास्थायो जे बिसोरो सोलोंथाइखौ से स्थानाव दोननांगोन, सेथि जायगायाव दोननांगोन आरो गावसोरखौहाय आथिखालनि जे बुहुमनि बायदिसिना लालसफोर दं, हाबिलासफोर दङ, गाज्रि आखल आखुथायफोरखौ एंगारनानै गोजानाव थानानै जेन' गावसोरखौ लुखांलांनायाव बिसोरो दावगालांनांगोन आरो बेजों लोगोसे रोंनाय रानायजों लोगोसे गावसिनि बेक्तिगतखौल' जौगानायखौल' साननो नाङा, जातिनि जौगानायखौ बिसोरो साननांगोन। खारन जोङो मिथिगौ जे दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गाबोननि दैदेनगिरिफोर। दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला जुदि गाबोननि दैदेनगिरि जानांगौब्ला बिसोरो साल सलन, आखल आखु, सभाब चरित्र गासै बिथिङाव बिसोरो गोग्गो जानांगोन। अब्लासो जातिया एबा हारिया जौगानाय फारसे जोङो दावगालांनो हागोन। दा आङो फैगोन दिनफ्राव जे बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव जिफोर घटनाफ्रा जानानै थांबाय, जि जाथायफ्रा जानानै थांबाय आरो जेनेबा दा BSC एकर्ड जानानै थांबाय, BSC एकर्डआबो जोंखौ सुफुंनो हायाखिसै, BTC एकर्डआबो सुफुंनो हायाखिसै, दा BTR एकर्ड जाबाय बेबो सुफुंनो हायाखिसै। दा बेनिखायनो बेफोर गासैखौबो बावजोबनानै गोदान मिजिं लानानै गोदान आगान सुरनानै जों आरोबाव जांख्रिखांनायाव साफ्रोमबो बर' माहारियानो लोब्बा लानांगौ होननानै आङो हास्थायो आरो आङो सानो। दा दिनैनि बे प्रग्रामाव आंखौ मेलखौ बेखेवनो लेंहरदों। दा आङो मेलखौ बेखेवनानै होबाय आरो आं आसा खालामो बिथांमोननि मेला जाहाथे मोजां जोबजासिम जानानै थांथों। दा गोदानैथ' आं बुंनो हाया, बिसोर गोदानै दानाय। दा निस्सय आं सानो बिथांमोना मोजाङै मोजां मावलांगोन, बर' हारिनि थाखायनो मावगोन आरो जोंनि जे आलादा हादोरनि सिमां बड'लेण्ड बिनि थाखाय स्टेप बाय स्टेप बिथांमोना निस्सय खामानिखौ मावलांगोन आरो। गोलाव सम एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट दंमोन जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दङमोन। बिथांनि लोगोसेनो आङो बिथाङा जेब्ला प्रेसिडेन्टमोन अब्ला आङो भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथांनि लिडारशिपआवनो जोङो एबसुनि मुभमेन्टखौ जोङो स्टार्ट खालामनानै जोबजासिम जोङो सालायबोदों। खिन्थु गेजेर खन्द'आव बिथाङा देहानि बिसेस असुबिदायाव रुंसारि जानानै थाङो। दा बिथांनि एबसेन्सआवबाबो जोङो मुभमेन्टखौ हमथानानै दोनदों आरो लास्ट पर्यायसिम जोङो लाबोनो हादों। दा आङो एबसुआ मोनसे संगठन सोमजिहोदोंमोन, बानायनानै होदोंमोन। बेनो जाबाय भलुन्टियार फर्स। जे फर्सआनाखि एबसुनि जे मुभमेन्ट, बे मुभमेन्टआ जाहाथे सिस्टेमेटिकेलि डिसिप्लिन भाबै रायजो राजाखौ लानानै बिभिन्न' प्रग्रामफ्राव जेबो
केजुअलिटि जायालासेनो जेबो अघटन जायालासेनो सालायनो हायो लिड खालामनो हायो बिनि थाखाय भलन्टियार फर्सखौ दानानै होदोंमोन भलन्टियार फर्सआ पियरलि एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेशनजों कुनु लिंक गैयामोन बे पियरलि एबसुनि मोनसे अंग संगठनमोन बेवहाय जोंनि मेइन उद्देश्यआ भलन्टियार फर्सनि उद्देश्यआ मुभमेन्टनि प्रग्रामफोरखौ सिस्टेमेटिकेलि लिड खालामनाय बाथ्राया बेनो मोनसे मुभमेन्ट खालामबा रायजो राजाफोरखौ नांगौ पाब्लिकखौ नांगौ समस्त हारिनि मानसिफोरखौ नांगौ दा बे एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशना रायजोफोरखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव हाबनानै बड'लेण्ड नांगौनि बा बड'लेण्ड नांगौनि मुभमेन्टनि जे प्रग्रामफोर बेखौ लिड खालामनो हाथावथाव जुदि कनफिडेन्स देखायनो हायोबा निश्चय रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बिसास खालामगोन आरो बड'लेण्ड मुभमेन्टखौ बिथांमोनाबो आवगायलांनो हागोन आरो दा बाथ्रा बेनो दा बिथांमोनाबो एबसुनि माबा समाव आरो आन्दलन समाव अंग पार्ट मोनसे संगठनमोन खिन्थु बै समाव जोङो सेपारेट स्टेटखौ मोनालासेनो BSS मोनदोंमोन दा बे BSS मोननायाव दानि बे एक्स भलन्टियार फर्सनि अर्गानाइजेशनफ्रा सेटिसफेक्सन मोनाखैमोन नो डाउट बै समाव जों बिसोर जेबो रावबो जेबो बुङाखै खिन्थु सेटिसफेक्सना बिसोरनाव गैयामोन बा जोंनाव गैयामोन दा बे डिससेटिसफेक्सनानो बिथांमोनखौ आरोबाव मोनसे डेम'क्रेटिक भावे रायजोखौ लिड खालामनायनि मोनसे प्लेटफर्मखौ बिथांमोना लाबोनो सेस्था खालामगासिनो दङ आङो खावलायो जातिनि सार्थआव बड'लेण्डनि सार्थआव गावबागाव पार्सनेल सार्थखौ गारथ'नानैबाबो ज' जानांगौ ज' जानानै जेरै हायो एरै बड'लेण्ड बिनायखौ बड'लेण्डखौ बिनांगौ आरो जाफुंहोथारनांगौ क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।